हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय बेनो जाबाय कामरुप डिस्ट्रिक्टआव जानाय बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 बे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2खौ आं नोंथांमोननि सेराव दिन्थिलांनो थाखाय नाजालांगोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै
প্লিজ হোৱাটছএপত নবজাব হোৱাটছএপত বজালে এনেকৈ হৈ থাকিব প্লিজ আপোনালোকে অডিঅ' ট্ৰেকটো ডাউনলোড কৰি আনিব হোৱাটছএপত প্লে কৰিলে এনেকৈ হৈ থাকিব হোৱাটছএপত নবজাব প্লিজ হোৱাটছএপত নবজাব You gotta move your butt, you gotta do it in silence. Stretch out, don't move that slide. What are you waiting for? You gotta let out, yeah. Just do it.